लोगोफोर रायजोनि मोसानो ओंखारदो दिनै बैसागो नायलांदो भिडिअखौ बोरै जायो बिराद हिट जाखायो रायजोफोरनि डेन्जार हरलायलायदो गाइसमोन लाइन फैगौ रायजोफोरा जोंना ओरैबो बारस'बाय लाइन फैगौ रायजोफोर दे थौ बैसागो दासो बैसागो नांदो नायलांदो गाइसमोन भिडिअखौ बोरै जायो बिराद इन्टारेस्टिं लागाव मोसाखाव हायलालाय बैसागो बैसागो गाइसमोन दामनाय देनायानो बिराद हिट जाखायो
बैसागो जोब्बाय दै गासै थांलायबाय बैसागो guys. बैसागो
आगावदो Bye guys, videonya begini guys.